Nei Lwgwfwr गेदेरा लिसुआनगासिनो इस गेदेरनि लिसुआननाया आयै Lichu. गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननि गेजेराव आं फैफिनबावलायबाय मोनसे टपिक लानानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबायल' था ना मा होनो दा थांनायगासिनो सारमोनाव सारा पाबजि सोयोनो सारनो पाबजि सोना होनानै बिसिनाव लिसु मोनबायनो लिसुखौ जानोसै एसे माबायदि टेस्टखौ ना गेदेर इधर में गेदेर है गेदेरजों जों थांसै आरो ना गेदेर तो चलते हैं ना गेदेर सर के घर में इसी खाने के लिए जा रहा हूँ हम लोग सर के घर में तो वीडियो पर एंड तक बने रहें और वीडियो को अच्छा लगा तो लाइक करें और चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करके सामने वो उसके पास जो बेल आइकन रहता है ना उसको भी टक करके दबा दीजिए। तो चलते हैं वीडियो के तरफ। भाई KTM से जा रहा है इधर में गेदर है तो जा रहे हैं हम इधर में। तो हम बाज़ार में गया था ना बाज़ार में कुछ लेने के लिए गया था बाज़ार में हम दोस्तों दिखाता हूँ बाज़ार में ये लेने के लिए गया था ओमनी जेल। तो कल फुटबॉल मैच था ना हमारा उधर में मेरा पैर का एंगल चला गया इसलिए मैं इसको लेने के लिए गया है। तो अब जाकर सार के घर में जाएंगे और उसके मोबाइल में पबजी शेयर करेंगे उसके बाद उसके घर में लीची खाएंगे। अभी गिर गया था रे मैं सफैबाय गेदेरमोननि गामि माथो बारबो बारदों आयु माबाया खान्थाल फिथाइ नायनोबा नै खान्थाल फिथाइ नैबे गेदेरमोननि गामिनि नैबे हम जग्य सावग्रा नायनो हागोन बानायगासिनो बेखौ दाबो जायाखै माने नैबेलाय गेदेरमोननि न'आ नैबे माइ फोबाय नै माइ फोखाबाय बाव जाबाय बिसोर फार्स्ट फोजेनदोंदां नैबे गेदेरमोननि न' नायनो हागोन मालाबाफोर सोरबा फैयोबा गेदेरमोनाव हाब आरो खान्थाला सार खान्थाला गोथाङै जाग्रा ना माग्रालै सार सारमोननि न' बे लोगोफोर सारमोननि लिसुआ बिफां फांनै गोजा जाहांबाय बारा गोजा जायाखै मोनाखै नै लोगोफोर गेदेरा लिसुआनगासिनो इस गेदेरनि लिसुआननाया आयै मोनाखिसै देखायहरब्रा थाइनैल' दा देखाय दे बुरजानो बारा मोनाखै थासु थामाखा हाय गाखोदों साइकेल दामावलै हो गया फैदो आ जाओ क्या है ये फैदो ऐसे जाला नों Lwgwfwr Nei Sara birat gorम गस्ला सुस्ला खुजोब्बाय गरम दिनै बिराद गरम दिनानो आयु इसको इदि जिना जागोन आंनो सुबुत जायो गरमानो जाला माबायानो बुंजोब्बाय मेम'रियानो डाउनल'ड जानांगौ आंबो बिदि जिनो पहले देखो उसके बाद चिको और खाओ ना इसके बाद ऐसे करो और इधर भी है मेरे ख्याल में अभी पोल नहीं हुआ ओमफ्राय ये नहीं हुआ जायाखै देखो गाबायसो रोंखाया देखो मेरा हाथ का कमल
हो गया जादोलै सब हो गया कैसा है टेस्ट ज़्यादा नहीं है गोदै जायाखै दाबो थोड़ा थोड़ा है थरा थरा ज़्यादा भाई जाने यार बिरयानी रोनसै लोगोफोर जाग्रोनायनि उनाव पाबजि सोनोसै पाबजि सोनानै ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो हमफिनसै ना गेदेर चार्ज जायाखै दाबो र' खालामगासिनो दं मा सोदों नोंहा हाब गोदैथारलै माथो आंना बे मालाय हाथायानो जालागौ जानानै खानाय सासन नागिरदोंमोन आं हासासां माथो लावाखैबो बारा ना लावबाय बेबो मिथिला नों गरसो गैया मा मा जालागासिनो दं मा मा जालागासिनो दं गरसो गैया मोननायखौ बेखौ नाय फैसा होआगोरा जाफैबाय थाबा हले होजागोनलै फैसा होआगोरा जाफैबाय थाबा हले होजागोनलै फैसा होआगोरा जाफैदों फैसा नांगोन या गेवबाय गेमा सोखांबाय लोगोफोर गेमखौ नै बोरै माथो नुवा ब्राइटनेस होलाय सिनाया गेंगासिनो नै लोगोफोर गरजिला भार्सेस कं गेलेनो सानदों सोखांबाय आरामनो लिसुबो जाखांबाय नैबे सारनि फंबाय नै लाजियो मिथिखादोंना बिराद लाजियो औ नै बेहायबो लिसु दं आयै जा थायदों आयं मोननि र' बेखौबो जाफैगोन मालाबा उन लाबोदों नै गुदि हगारदों हनै नुनो नागिरा लोगोफोर गथ'फोर नुनो नागिरा नै बिराद मावो थांफिनसै लोगोफोर जाला आं गावखैबाय माबा हासिगोन गेदेरनि न'खौ गारबोबाय आं गिदिरजों साइकेल सालायफिनबाय आं बे बयसनि स्टाइलजों बेसोरनोसै आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव मिथिबायना लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव